तो हेलो गाइस वेलकम बैक अगेन आरो मोनसे गोदान भिडिअ गासिखौबो बरायनाय जाफिनलायबाय गोबाव जाबायमोन ना भिडिअ बनायैया मानि थाखाय बानायाखै होनबाथाय मोनसे पार्सनेल रिजन दंमोन आरो ना बेनि थाखाय भिडिअखौ बानायनाय जाथ'वाखैमोन आरो दाथ' गोजां बोथोर फैबायना गोजां बोथोर हाबजेनबाय आरो बैग्रि बिबार बारबाय बेनि थाखायनो माने पुरा गगा मोनदों आरो ना सान्दुं सुखायाखै माने मा खालामगोन मा मागोन बैग्रि बिबार बारबानो आंना इदि जाखायो आरो ना प्रत्येक बोसोरै माने बैग्रि बिबार बारनाय थाइजौ बिबार बारनाय बेफोरबायदि सिजनाव माने आंना गगा मोननाया जाखायो आरो ना गगा मोननाय गुजुनाय लोमजानाया जाखायो माने नङाबा साननैसो हारसिं हामगोन आरो ना जालायलाय आङो नेचारेलि जादों नालाय नेचारेलि हामथों माने गेले दे Ari. Ada angket sih mana? Ipakat juga saya na. Bala tomblo. Bala na pisale ay ne. Le. Ale, dos. Pai anda pai. Anda pai. Nah. Pai. Masih sini orang tohina da barai ya. Pai. Ibu gua mundar na. Kepsi lerle. Kepsi lerle. मैथाना पूरा माने गगा मोनदों आरो ना इबो बेसेरा ओइ सना जिउ सना लाजिलै मा जादों नायनो मा जादों माने आंनाव गगा मोननाय जाबा इबो गगा मोनो आरो इबो गगा मोनबा आंबो गगा मोनो आं लोमजाबा इबो लोमजायो आरो इ लोमजाबा आंबो लोमजायो माने नङा मानो होनबाथाय गगा मोननाय गुजुनाया माने खाथियाव थाफानायफोरना ओरैनो जाखायो आरोना जेब्ला हायसुयोना बेनि थाखायनो सन्देरो आरोना फै सना फट' साफायनो फै सानदो बिमा फिसा फै हा ए मैगं फोदोंमोन आरो ना आं दहाय फुङाव फुनानै होदोंमोन ओमफ्राय रज'नाय नङा रज'बाथ' बिराद मोजां जाखागोन हासारा बिराद मोजां नालाय लाइ फोदो मुला फोदो ओमफ्राय दुन्दियाबो गारना होदो आरो ना आं मोननैसो जेनेबा रज'बाथाय ज'नो रज'बखासिगोन आरो रज'यैफोराथ' थासिगोन इदिनो रागा जोंना दङ आरो जोंना इयो बा टेटुआनो एम आं मोनसे कुइसन सोंनि आरो नाव गोसोआव दं ना गैया आरो ना जोंनि सानैनि सोमोन्दै आरो ना बेयाव सोंनो नागिरदों नों कुइसनखौ गगा मोनदों नालाय जोंनि हाबाया बोसोरसे जाबाय जायाखै दे हा हाबाया बोसोरसे जाबाय जायाखै जोंना हा खोन्थालाय हा जाबाय जायाखै बोसोरसे न'खौ मिथिबावा जोंना फार्स्ट एनिभार्सारिया फैगासिनो आरो ना 22 अक्ट'बराव जोंनि फार्स्ट एनिभार्सारि आरो बोसोरसे कमप्लिट जासिगोन आरो ना बेनिखायनो एक्साइटेड नाथाय आखायाव थाइसेबो फैसा गैया मा गिफ्ट होनो ओंखाम जानो नायदो ओंख्रियानो गैला दहाय ओंख्रि नोंसिनोमोन खोमा दालि बेथ' सेवबाय ओंख्रिया न'आव थाबाय थानो बायो पुरा बरिं जायो मा खालामनो मा ओंखायनो एसे गामिथिं बेरायहैलाबायनोसै लोगोफोरजों दसे माने लोमजानाया बांद्राय मैया बांसिन जादोंमोन आरोना ओमफ्राय दिनैसो खमायनाय बायदि मोनोमोन आंखौ दा बांसिन जानाय बायदि मोनलायबाय माने मानो होनबाथाय मोनाबायना दा ओमफ्राय नै आदानि फिलासो साहा सुद्रु नांजोबनानै आं साहा सुद्रांगोन आरो ओमफ्राय नै बिमादैया पुरा बामनानै बेरायगासिनो आरो इथिं माने गुजुनाय ओमफ्राय इथिं गगा मोननाय होनबाथाय बांद्राय खस्थ' जायो आरोना बेबो हरनि समाव आरोना मानो होनोबाथाय गुंग्राय गारनाय माबा गारनाय माने बेफोरबायदि लेथ्रा आरोना बिराद खस्थ' जायो माने दा आरो बिमाया नै सानै बिमाया हासिब सिबगासिनो नै हासिब सिबगासिनो ओमफ्राय जोंहा इथिं बेरायहोगासिनो माने इथिं हौवा हिन्जाव बाबा फिसा होनना बुंगोन आरो बिदिनो ना दस नै बिदायानो आरो बिदायानो ओइ दुस मालै ओइ आगोना फै बिदिनो भिडिअ माबा माबि लानोबाथाय इयो
ये बिराद दुखी जायो आरोना खिन्थु हारसिं थाबाथाय टिकटक भिडिअ बानायग्रा माबा बानायनाय बेखौ नायनांगौ आरो हारसिं रिल्स बानायबाय थानो बिराद हायो आरोना ओमफ्राय हौवादोबा भिडिअ बानायनो हायो फै दसे बेरायनोसै सिख्ला नायनोसै फै सिख्ला नायनो फै रिल्स बानायबाय थायो दै हारसिंनि ओमफ्राय गथ' बामनायाबो नालाय माबा रोंखायानो माने लोगोफोर माने दानिफ्रायनो एक्सपिरियेन्स खालामना लाखाबाय आरोना मानो होनबाथाय बायसान्स आंनि फिउचारावबोथ' सासे गथ' जागोन ना आं बिफा जागोन नालाय बेनि थाखायनो माने माबोरै बामनांगौ माबोरै बामनाङा दानिफ्रायनो प्रेक्टिस खालामनाया मोजां होनबाथाय मोजाङानो आरोना मानो होनबाथाय उनाव जेबो प्रब्लेम जाया दानो हासुनाय खिनायाव माबोरै माबानांगौ बेफोरखौ माने दानिफ्रायनो मिथिबाय आरोना ओमफ्राय नै फिमेथिस थाबायना थांगासिनो ओमफ्राय नै फिफेथिं बामना थांगासिनो आरो ओइ लाफैदोब्रा माबोरै नायदो हेकार खालामगोन नायखो हेकार चेनेल हेक खालामग्रा ना मा होनो दस नै नेगासिनो आरोना बिदिनो दसे बेरायलाय ओरै बेरायलाय बैथिं लोगोखौ नायलाय माने बिदि खालामबाय थादों माने इयो मिक्सार जानो थाङो माने मोनानो होननानै फैगोन माला फैगोन सानगासिनो माने इयो आंबो मिक्सार जागोन दै आंबो जागोन राने बेथ' नायखाया ओइ साम' जाग्रा नोंखो आं सुल्टा जाबावगोन नोङो